अबस्थाखौथ' मा होनबावनो खुनु खोथायानो गैला आरोखि ना सेस थिंख्लाबजोब सिजोबबाय ओइ हेल' लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर बिराद गोबावजों दिनैसो भिडिअ लाबोलायबाय आरोखि ना ओमफ्राय लाबोदों गोबावजों भिडिअ लाबोदों नायदों अखा बांखा लाना फैदों आरोखि ना आङो ओरैबायदि दुखु सालदे बिजय दं ओमफ्राय सालदेनि बिमा दं आरोखि ना ओमफ्राय दा जोङो बिराद दुखुआव गोलैनानै दङ जों दा माने दिनैहाय जों दुरान काप नायनो थांनो नागिरदों आरोखि ना ओमफ्राय हनै हेलमेटआ दा नेगासिनो अखा नागारनायखौ दा मारै जायो नायसै माखासे लोगोफ्राबो नेनानै दंजोबो जारलासो माला नागारबावनांगौ दे अखाया थैगोनलै गथ'फ्राव नै सिदासिगोन ना सालदे जाला थांनाय जासिगोन आरोखि रायजोफोर जोङो नेबाय थानो हाला बिदि अखाखौ जोंना खेलाया सुरु जाबायबो जों थांसिगोन आरोखि ना अखा सिजानानैबाबो जों बिदि नेबाय थानो हाला जों बिदि नेबाय थानांगौबा जोंना फुरा खेलायानो थांजोबगोन आरोखि ना थौदों मालायफ्रा हनै नायना इन्जय लागासिनो जोंहा मारै गोदाव सोराव गोदावबाय अखानि थाखायनो बाइकखौ बेयाव दोनबाय आरोखि ना अबस्थाखौथ' मा होनबावनो खुनु खोथायानो गैला आरोखि ना सेस थिंख्लाबजोब सिजोबबाय ओमफ्राय दा गरबेसे हाबखो बेसेबां हाबखो जोंथ' दा जेबो मिथिया जों थांबासो मिथिसिगोन आरोखि ना अब्ला थांनो सालदे फैदो जालालै माइरोबो जों ओरैबायदि बड'लेण्डनि सापर्टार आरोखि ना ओरैबायदि गोसो गोरबोनिफ्राय सिथाबनानै थानाय सापर्टार बड'लेण्डनि अखा बाखा हानायबाबो एकदबारे जुजि सोमनानै जोङो दिनै नुजाफैबाय आरोखि ना खावसेयानो थांबावथों जों नायगोन थेवबाबो ओरैबायदि सापर्टार गरनै नायनो मोनबानो जायो सालदे ना मा होनो दा लास्ट एरनायजों देरहानायाथ' बड'लेण्डआ देरहाथारनांगौ नङाबा मा होनदों सालदे हा अनलाइन दावनो जाहैगोन फुरा इन्जय होखाबाय बे बड'लेण्डआ लागायबायदां बड'लेण्डआ होखोना उडिसा होखोथाय गोम गोमसारजोब्बाय जाबाय सालदे हेन्डशेक सालदे हेन्डशेक बेबा बबेया सोदों हेन्डशेकसो लादों हय आरोखि ना दाख्लैनि जेननायावनो मानसिफ्रा माखासे दुखु मोननानै फैयाखै ओंखायनो एसे खालि जादों गेट नाम्बार 2 नाम्बार गेट सालदे टिकेटआ जोंना लेखा बिलाइआ 5टा जायगानि ना दे जाबाय फुरा नट दाहैगोन ना बेखौसो नायनांगौ टिकेटआ खामानि गैला मान नांगौ जायखिया लाफा जोंना नटआ ओरैसो हौरै थांसै बैहाय हौरै साइडआव ना बेजों थाबायलांसै मानि बेखौ बोरै सिनायाव सोनानै लांनांगौ जाखो जोंखौ मानो गारनो हाफोरा नेट'नि सिनायखौ जोंसो फाग्ला दतमानिफ्राय इसिबां खस्थ' अखा बाखा सौसिनानै फैदों मिथिगौ औ नै खालि दा दाख्लै जेननायनि गारखुमानानै जिरायफैनाय दा मा टिमा दा सोखो नोंथांमोनाथ' नायदों दहायनिफ्रायनो नङा होमबा हा आं गान नायदों नङा माया सोदों बड'लेण्ड सोदों होननाय खोनादों हा माहाय नुदों बेयाव नुवाखै जों जेबो आंना दतमानिफ्रायनो अखा मिथिगौ दतमानिफ्राय अखा गोगोम सिबोजोब्बाय जों थेवबाबो जोंथ' सापर्टार मिथिखायो होमबा अखा बांखा सिबाबो जोङो माबा गखाया फैथारबाय दा हाबावसो एबार जासिगोन ना गोगोमनो ओरैहाय दं आदि दानथारुबो दंफैयो ओरै नावलाय आदि दानथारु आंनिसो बार सुना हरब्रा ओरै फैबा बिदि जायो आंथ' ओरै फैबा बार सुना हरबाय थागोन आरोखि ना बलखौ ओरै थांनायनि जोंना निग्र'आ दाख्लै येल्ल' मोनदों आसला नाना निग्र'आ होनग्राया रायलायनाया निमदा दाख्लै गननै सोजादों नालाय गननैखौ सोफिननांगौ दिनै आयै हब्रायल' माथो मानसिफ्रा गोगोम जस जोबखा नागारखाया हैद बिदा होनलै आयै जारला अखा
अखा सिबोनानै नायफैनायनि खोथा 20 थाखा दां बेसेबां बियो हा हा 50 20 थाखा होनग्राया सोरबाया हा 50 20 थाखा जाहैदों मिथिबाय नांथ'लालै फाग्ला जुग दावला हरबाय था होबाय मानसिफ्रा जसा जावजोबथारदों हाबसिगौमोन मारै सोखो दाउला सोंलायलाय ओइ नारखारबाय हनै बदु बदि एसे जाबाय दालदाया हनै गेस जाबाय मैथाजों नाजों जानानै गेस जाबोदों दालदे र' दा गेसा खारजोबगोन सोंसै सिन्था दा खालाम हाहां जागासिनो आरोखि ना लांदो हाबबाय आयै जानलालै आं हाबबाय सुंदोंमोन जानलाया बोरै जाबावनांगौ जाखो जानला आयै गरनैनि आसायैनो थासिगोन नामा दे माथो खालामबावनो दे होमबा थांदो बाय औ औ दे जागोन दे औ जोंना बेसारा थाङामोन बेनो ओइ एबार गैलालै नोङो नायनो मोनला जोंजों होनखाबाय सोदो ओइ बड'लेण्डआ गरनै हानायनो खुसियाव नै बिसोराबो जोङो एबार ओंखारबाय आरोखि ना बोरै थांगोन एम्फौजोब आरोना बेहाय ओरैहाय नायनो हागोन